बयनिसिमबो निमाहा बिग्रायनाय थाबाय जोंनि कलेज इउनिट आबसुनि जाखिनि बिबानगिरि दङ जोंनि केबिआरडि कलेजाव लोगोसे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो गासैबो आनसलिकफोराव आफादगिरि नेहाथारि थानाय आरो लोगोसे बिथां बोसोनगिरि सार नोंथांमोननिसिम निमाहा बिग्रायनाय थाबाय। दा मैया थांनाय बिपिएफआव जयनिं सेरेमनि होनना बुङोब्ला बेयो मोनसे ससियेल मिडियाआव मोनसे सावगारिया गोसारनायखौ नुनो मोन्दों। आंबो मोनसे डाउटआव फैदों जेनेबा आंबो सासे कलेजनि जिएस आंहा खुनु पलिटिकेल पार्टिजों आंहा लिंक गैया बा आं फिउचाराव बा डाइरेक्टलि दायो जाखिनि सोलिबाय थानाय बेयाव आङो डाइरेक्टलि पलिटिकेल पार्टिजों जइन जानानै खामानि मावगोन होननानै आं साना। मानो होनबा आं दायो फरायगासिनो दङ आं सिम्पोल जास्ट आं कलेजनि जिएसल'सो दिनै बेयाव जयनिं जानाय होनना बुङोब्ला दिनै आंनि माखासे लोगोफोरा जेनेबा लिंहरबाय थानायलाय आं बेयाव कलेजनि गोदान जिएस हिसाबै बरायनायनि बे बिथिङावसो थांदोंमोन। खिन्थु बेबायदि कुनु जइन जानाय बे खोथा नङा आरो आं जइन जायाखै। दा मेनलि बुंनो थाङोब्ला आंखौ इलेक्सनाव फुल सापर्ट होनाय बा आंनो गाइडेन्सआव थाबोनाय जेनेबा आंबोथ' गासिबो बाथ्राखौ मोनथिजोबा नङा होमबा माबोरै जागोन खिन्थु आं सोरनिबा सापर्ट मोननानैसो गेलेदोंमोन नङा होमबा माखासे खोथा बाथ्राफोरखौ मिथिखौ फोरोंनानै जेनेबा होदोंमोन। दा मेनलि बुंनो थाङोब्ला जोंनि इउनिट आबसुनि प्रेसिडेन्ट बिथाङा आंखौ फुल्लि सापर्ट खालामनानै एसे इउनिट आबसुनि बेनारनिफ्राय सासे जिएस केन्डिडेट हिसाबै थिखांनानै देरहासार खालामदोंमोन। दा बे बिथिङाव बुंनो थाङोब्ला जोंनि माखासे लोगोफोर बिदिनो जोंनि कलेजनिफ्राय बारग'लांनाय फरायसाफोर बिथांमोना आंखौ बेयाव जेनेबा जयनिं सेरेमनि होननानै आं बेखौथ' मिथियामोन नाथाय बेयाव आंखौ जिएस कलेजनि जिएस गोदान हिसाबै बरायनो लिंहरनाय आं बे लेखायावसो थांनाय जादों। गासैखौबो आं खुलुमबाय रायजो राजाखौ जाहाथे आंनि बिबागिनिखौ जिखिनि मैया जाथाय जादों खिन्थु बे जाथाया नंखाय आरो आङो बिमाय जानानै खिन्थु बे गथ'खौ बेबायदि आं मोनसे माने राजनितिकआव आङो बेखौ आगान होनो होआ। जेसेबां बेखौ मानसिफ्रा जेनेबा लोगो लेवाया बुरखाना लांदों बे बुरखाना लांनानै बेखौ जयनिं खालामदों खिन्थु बे मिसा खिन्थु बिसोरो ओरैबायसा फाव फान्दायनानै बेखौ माने बे गथ'खौ माने फालिस होदों खिन्थु बे आंनि थाखाय मोजां नङा आरो आंबो बेखौ जाहाथे बेबायदि राजनितिकआव आङो बेखौ माने आगान होआ। दा मोनसे खोथाया बेनो जाहैबाय जा रुबलखौ जाय मानसिया लांदो जाहाथे बे बैसायै जेनेबा जि मिया जाथाय जानानै थांदों जाहाथे बे बैसा आरो बेखौ लांनानै गुबुनाव माने बेबायदि माने जयेन जाहोनो नाङा आं बेखौ गासैखौबो रायजो राजाखौ खावलायबाय आरो जिखिनि बेखौ लांग्रा मानसि बिसोर लांग्रा मानसिफ्राबो जाहाथे बेखौ मोजाङै मोजां माने फरायनो खाबु होयो आं बेखौसो माने गुरैयै खावलायो।